बासायगिरि प्रभु जिशु ख्रीष्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोमखौबो बरायदों। इसोरनि बाथ्राखौ खोनासंनो मोजां मोनग्रा, इसोरनि बाथ्राखौ लाग्रा प्रिय नोंथांमोन, दिनै नोंथांमोननो लागै बेबायदि माबा मोनसे गोदान बाथ्रा लानानै फैदों होननानै नोंथांमोना दासान। नोंथांमोना जि बाथ्राफोरखौ खोनागासिनो दङ, खोनाबाय थादों, बे बाथ्राखौसो नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों गोसोखांहोफिननो हास्थायदों। बेनो जाहैबाय जिशु ख्रीष्ट आरो सामारिया आइजोनि गेजेराव जानाय जाथायफोर आरो सावरायनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोनखौ गोसोखांहोफिननो हास्थायदों। दा बेयावहाय बेफोर गासै बाथ्राफोरखौ गोसोखांफिननो थाखाय जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन। जिशु ख्रीष्ट आरो सामारिया आइजोनि गेजेराव सावरायनाय बाथ्राफोरनि गेजेरनिफ्राय जोङो माखौ सोलोंनो हायो बेखौबो जोङो नायगोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन बेबायदिनो इसोरनि बाथ्राफोरखौ नोंथाङा सोलोंबाय थानो हायो। आरो लोगोसे नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होगोन आरो लोगोसे शेयार खालामगोन। सानसेखालिनि बाथ्रा, जिशु ख्रीष्ट आरो जिशु ख्रीष्टनि चेलाफोरा गालिलाव थांनो थाखाय आगान सुरदोंमोन आरो गालिलखौ मोननायनि सिगांनो सामारिया हादर मोनग्रोयो। सामारिया हादर फारसेसो बिसोरो आवगायलांनो गोनां जायो। दा बेयावहाय गालिल सहैनायनि सिगाङावनो बिसोरो सामारिया फारसे आगान होग्रोनो गोनां जाबाय। जिशु ख्रीष्टआ सामारियायाव गोलाव लामा हान्थिनायनि उनाव मोनसे नोगोराव सहैदों। बे नोगोरानो जाहैबाय सुकार नोगोर, जि नोगोरावहाय जाकुबनि दैखरा दङमोन। बै जायगायाव जिशु ख्रीष्टआ सहैबाय। जिशु ख्रीष्टआ थाबायै फैनायखाय गोबां मेंफैबाय। जि जायगायावहाय दैखर दङमोन, बै दैखर थानाय जायगायाव बियो जिरायनो होननानै थाम-थिम खालामबाय आरो बै समाव जिरायबाय। आरो बे समा गोबां सानजौफुनि थिरमोन। जि दैखरनि सेराव जिशु ख्रीष्टआ जिरायनानै दङमोन, बै दैखराव सासे सामारिया आइजोआ दै लांनो फैदोंमोन। आरो बै समाव जिहेतु जिशु ख्रीष्टआ गोबां गोलाव लामा थाबायनानै फैदोंमोन, बेयावहाय गोबां मेंदोंमोन आरो मेंनायजों लोगोसे जिशु ख्रीष्टआ दै गांदोंमोन। बेयावहाय बै आइजोखौ जिशु ख्रीष्टआ बुंदोंमोन, आंनो दै लोंनो हो होननानै। जि समावहाय जिशु ख्रीष्टआ सामारिया आइजोखौ लोगो मोनदोंमोन एबा जिशु ख्रीष्टआ सामारिया आइजोजों रायज्लायदोंमोन दै लोंनायनि बिसय, बै समाव जिशु ख्रीष्टनि जिथु सेलाफोर दङमोन, बै सेलाफ्रा नोगोर फारसे जानाय आदार लायनो थाखाय ओंखारलांदोंमोन। जेब्ला जिशु ख्रीष्टनि बेबायदि दै लोंनो बिनायखौ बै आइजोआ, सामारिया आइजोआ खोनायो, अब्लानिया सोमोनांदों। आरो बै समाव बै हिनजावा एबा सामारिया आइजोआ ओरैहाय बुंदों, नों जुदायारि जानानै आं सासे सामारिया हिनजावनियाव माबोरै दै लोंनो बिखो होननानैहाय बै आइजोआ जिशु ख्रीष्टखौ बुंदों। मानोना बै समावहाय जुदायारिफोर जि मानसिफोर दंमोन, जुदायारि सुबुंफोरा सामारियाफोरखौ गोबां मुगैयोमोन। सामारियाफोरजों लोगोसे जिरायफायामोन, सामारिया मानसिफोरजों लोगोसे जाफायामोन, लोंफायामोन, थाफायामोन। बेबायदियै जुदायारि सुबुंफोरा सामारियाफोरखौ मुगैयोमोन। दा बेयावखायनो बे सामारिया आइजोआबो जिशु ख्रीष्टखौ बे बाथ्राखौ बुंदों जाहैबाय जे नोङो सासे जुदायारि जानानै नों माबायदि आंनि आखाइनिफ्राय दै लोंनो होननानै बै आइजोआ जिशु ख्रीष्टखौ बुंदोंमोन। अनजाग्रा ख्रीष्ट प्रियफोर, बै समावहाय जिशु ख्रीष्टआ बै आइजोखौ मा बुंफिनखो नोंथांमोना मिन्थिगौना? जिशु ख्रीष्टआ ओरैहाय बुंबाय, इसोरा मा होयो आरो नोंनियाव दै बिनाया सोर, बेखौ नोङो मिथिनायमोनब्ला नोङो बिनियाव दै बिगौमोन आरो बियो नोंनो गोथां दैखौ होगौमोन होननानै जिशु ख्रीष्टआ बै आइजोखौ बुंबाय। बै समाव जिशु ख्रीष्टआ जि बाथ्राखौ बुंदोंमोन, बे बाथ्रानि ओंथिखौ जिहेतु बै सामारिया आइजोआ मोनथियाखै, बुजियाखै। दा बेयावहाय बै आइजोआ ओरैहाय होननानै आरोबाव सोंफिनबावबाय, नोंहा दै खावनो मुङा गैया आरो दैखराबो गोथौ, अब्ला बे गोथां दैखौ नों बबेनिफ्राय मोनगोन होननानै जिशु ख्रीष्टनियाव बै आइजोआ सोंफिननायसै। आरोबाव बे आइजोआ जिशु ख्रीष्टखौ ओरैहाय बुंफिनबावबाय, नोङो जोंनि बिफा जाकुबनिख्रुइ देरसिन खोमा, बिनो जोंनो बे दैखरखौ होलांदों। बिनि बिसाज्लाफोर आरो बिनि मोसौ मोसाफ्रा बिनिफ्रायनो लोंनायमोन। जिशु ख्रीष्टआ सामारियानि बुंनाय गासै बाथ्राफोरखौ खोनासंनानै बेबायदि फिननाय बिनो होफिनबावनायसै, बे दैखरनि दैखौ जाया लोंगोन बिहा गांफिनगोन। आरोबाव जिशुआ ओरैहाय बुंबावनायसै, आं होगोन दैखौ लोंग्राहा गांथारनाय नङा, बे दैया बिनियाव गोथांनि दै मुजागोन आरो बिनो जोबनो गैयै गोथांखौ होगोन। जिशु ख्रीष्टनि जिथु बुंनाय गोथांनि दैनि बाथ्रा, बे गासै बाथ्राफोरखौ खोनानानै आइजोआ ओरैहाय बुंफिननायसै, अ मानाव गेदेर, आंनो बे दैखौ होदो, आंहा गांथारि बादि एबा बे दैखराव दै लोंनो फैनाङि बादि। बे आइजोआ जिशु ख्रीष्टनियाव खावलायदों, बै दैखौ लोंनो थाखाय आंनोबो हरदो बै दैखौ होननानै। आरो जिशु ख्रीष्टआ बिनि गासै बाथ्राफोरखौ खोनासंनानै, बेफोर बुंनायफोरखौ खोनासंनानै जिशु ख्रीष्टआ बिनियाव मोनसे बाथ्रा बुंदों, अब्ला नोङो मोनसे खामानि मावदो, बे जाहैबाय थां नोंनि बिसायखौ बेयाव लिंबो, नोंनि बिसायखौबो लानानै फैफा, देट मिन्स सानैखौबो दैखौ लोंहोगोन होननानै जिशु ख्रीष्टआ बुंदों। बै समावहाय हिनजावा बिनो बुंफिननायसै, आंहा बिसाय गैया होननानै। बे आइजोआ फिननाय होबाय जे आंहा
हौवा गैया होननानै बियो जिसु ख्रिस्टनो बुंफिनदों आरो बै समावहाय जिसु ख्रिस्टआ रोखायै ओरैहाय बुंफिनबावबाय जे नोंहा बिसाय गैया होननानै नोङो दा आंनो नंगौखौनो होनबाय। नंमारगौ नोंहा बिसाय गैया, नाथाय नोंहा 7 बिसायफोर जाबाय। जिसु ख्रिस्टआ बुंदों नोंहा 7 बिसायफोरबो जाबावबायसो। नों गैया होननानै बुंदों, नाथाय नोंहा 7 बिसायफोर जाबाय आरो 7याबो नोंनि सासेबो अरायनि नङा होननानै जिसु ख्रिस्टआ बै सामारिया आइजोखौ बुंदों आरो गासै बाथ्राफोरा रोखा रोखायै सैथो नुजादों। सामारिया आइजोआ जिसु ख्रिस्टनि बुंनाय बाथ्राफोरखौ नङा होननानै बुंनो हायाखै। जिसु ख्रिस्टनि बुंनाय बाथ्राफ्रा सैथो बेखौसो गनायना लानो गोनां जादों। जेब्ला जिसु ख्रिस्टआ सामारिया आइजोनि गासै बेफोरबायदि केरेक्टारफोरखौ खोन्थानानै होजोबबाय, बे आइजोनि गासै बाथ्रा जाना थांनाय बाथ्राफोरखौ सोलिबाय थानाय बाथ्राफोरखौ जेब्ला बुंबाय, बै सामारिया आइजोआ उनावहाय बुंबाय जे ओ मानाव गेदेर, आङो मिथिबाय नोङो सासे नाबि होननानै जिसु ख्रिस्टखौ बै आइजोआ बुंनायसै। बेनि उनाव जिसु ख्रिस्टआ बै आइजोखौ बुंनायसै, सामारियारिफोर नोंसोरो जिखौ नेनानै दङ, जायखौ खुलुमबाय थादों, जायहा फैगोन होननानै नोंथांमोना खुलुमो, बै फैनो गोनां खुलुमनाय, फैनो गोनां इसोर होननानै नोंसोर जायखौ नेदों बियो आंनो होननानै बै जिसु ख्रिस्टआ बाथ्रानि गेजेरजों बै सामारिया आइजोनो फोरमायदों। आरो बिनि उनावहाय सामारिया आइजोआ गावनि नोगोराव थांनानै गोबां मानसिफोरनो खोन्थाहैदों गावनि जिउनि बाथ्राखौ। जिसु ख्रिस्टआ जेरै बुंनानै होदों बे गासै बाथ्राफोरखौ मानसिफोरनो खोन्थाहैदों आरो बयबो मानसिफोरा जिसु ख्रिस्टनि खाथियाव फैदों आरो बै समावहाय जिसु ख्रिस्टआ गाहाम रादाबखौ होदों आरो गोबां मानसिफोरा जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ खोनासंनानै जिसु ख्रिस्टखौ नाजावदों, बै इसोरखौ नाजावदों। अनजा ख्रिस्ट प्रियफोर, बे जारिमिननि गेजेरजों, बे जानाय जाथायफोरनि गेजेरजों, बे सावरायनाय बाथ्राफोरनि गेजेरजों, सामारिया आरो जिसु ख्रिस्टनि गेजेराव सावरायनाय बाथ्राफोर, बेफोरनि गेजेरजों जोङो बिसेसकै मोनसे बाथ्राखौ सोलोंनो हायो। बेनो जाहैबाय जिसु ख्रिस्टनि नोजोराव गोनां गेदेर पापि नङै जेबो बाथ्रा गैया। जि आइजोहा 7 हौवा दङमोन, 7 हौवाजों बियो उन्दुयोमोन, 7 हौवाजों बियो थायोमोन। जिसु ख्रिस्टआ बै आइजोखौ सायख'दों, बै आइजोनो गाहाम रादाबखौ होदों आरो जिसु ख्रिस्टआ बै आइजोनो गोथांनि दैखौ लोंहोदों। That means जिसु ख्रिस्टआ बेबायदि पापिफोरखौबो नाजावो। जों बिनि गेजेरजों बेखौ मोनथिनो हागौ। प्रियफोर, जिसु ख्रिस्टनि गेजेराव एबा जिसु ख्रिस्टनियावहाय नेग्लेक्ट खालामनाय गैया, सोरखौबा मुगैनाय गैया, गोजौ गाहाय खालामनाय गैया, नोङो बांसिन पापि, नोङो धार्मिक, नोङो धोरोमिया, बे जेबो गैया। जिसु ख्रिस्टआ बयखौबो नाजावो। बेयावखायनो जिसु ख्रिस्टआ बै आइजोखौबो नाजावदोंमोन, जाय आइजोहा 7 हौवा दङ आरो जाय हौवाया दा दंबाय थायोमोन, बे दा थाबाय थानाय हौवायाबो बिनि हौवा नङा। नाथाय जिसु ख्रिस्टआ बै आइजोखौ नाजावदोंमोन, बिनो अरायनि गोथांनि दैखौ होदोंमोन। आरो मोनसे बाथ्राखौ सोलोंनो हायो जाहैबाय, गाहाम रादाबखौ गुबुननो होनो थाखाय जिसु ख्रिस्टआ गुबुन गुबुन मानसिफोरखौ सायख'यो, गुबुन गुबुन मानसिफोरखौ खामानियाव बाहायो। जेरैहाय जोङो नुनो मोनदों बे सामारिया आइजोनि गेजेरजों गोबां मानसिफ्रा जिसु ख्रिस्टखौ नुफैदोंमोन। मानोना सामारि आइजोआ जिसु ख्रिस्टनि गासैबो बाथ्राफोरखौ डिटेल्सै मोनथिजोबनानै बेनो गोथांनि जिउखौ होनो हाग्रा, बेनो गोथांनि दैखौ होनो हाग्रा, बेनो बासायनायखौ होनो हाग्रा मसीहआ बेनो होननानै जेब्ला मोनथियो, बियो नोगोराव थांनानै जिसु ख्रिस्टनि बिसय खोन्थाहैदों आरो गोबां मानसिफ्रा जिसु ख्रिस्टखौ नायनो फैदों, जिसु ख्रिस्टखौ लोगो हमनो फैदों आरो जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ खोनासंफैदों आरो गोबाङा जिसु ख्रिस्टखौ नाजावदों। सोरनि गेजेरजों? बे जाहैबाय सामारिया आइजोआ बैयाव थांनानै बुंहैनायनि गेजेरजों। थ' अनजाग्रा प्रियफोर, गाहाम रादाब होनो थाखाय जिसु ख्रिस्टआ नोंखौ आंखौ जों बयखौबो सायख'यो। जायफोर सुबुंफोरा दिनै गाहाम रादाबखौ मोनाखै, जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ मोनथियाखै, बैफोरबायदि बेक्तिफोरनो बाथ्रा बुंनो थाखाय, बै सुबुंफोरनो जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ मोनथिहोनो थाखाय जों साफ्रोमबो ख्रिस्टियान बेक्तिफोरखौ जिसु ख्रिस्टआ सायख'यो। नोंथांखौबो सायख'नानै दोनदों, आंखौ सायख'नानै दोनदों। मा राहायै हायो जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौ जों बयनोबो होनांगौ, बेखौ जोङो बे जारिमिननि गेजेरजों बे बाथ्राखौ जोङो मोनथिनो हायो। आरो बेनि उनाव जोङो मोनथिनो हाबावो बयनिख्रुइबो देरसिन बाथ्रा, जिसु ख्रिस्टआनो इसोर। बे बाथ्राया बे जारिमिनाव फोरमान जाबावदों, जेरावहाय जोङो जहननि 4:25-26 मोननो हायो। आङो फरायना होनि। हिन्जावा बिखौ बुंफिनबाय, आङो मिथिगौ मसीहआ बे जाबाय ख्रिस्टआ फैगौ आरो बियो जेब्ला फैयो अब्ला गासैखौबो जोंनो खोन्थागोन। 22 सिरियाव ओरैहाय जिसु ख्रिस्टआ रोखा खालामदों। जिसुआ बुंफिनबाय, जाया नोंजों रायज्लायदों आं बेनो। प्रेज द लर्ड, इसोरनि बाख्नायजानाय जाथों। जि सोंलुखौ आइजोआ खालामदों, आइजोआ बुंदों जिखौ आइजोआ एक्सपेक्ट खालामनानै दङ। आङो मिथिगौ
मसीहआ बे जाबाय ख्रिस्ट'आ फैगौ ख्रिस्ट'आ फैनो गोनांसो फैगोन होननानै बै आइजोआ नेनानै दङ आरो बियो जेब्ला फैयो अब्ला गासैखौबो जोंनो खोन्थागोन गासै सोरगोनि बाथ्रा गासै बासायजानायनि बाथ्रा बेफोर गासैफोरखौ जोंनो खोन्थागोन होननानै आइजोआ नेनानै दङ आरो बै समावहायनो जिसु ख्रिस्ट'आ फिननाय होदों जाया नोंदों रायज्लायदों आं बेनो बेवहाय जोङो रोखायै नुनो मोन्दों बै आइजोआ बुंदों ख्रिस्ट'आ फैनो गोनां दङ मसीहआ फैनो गोनां दङ होननानै आरो जिसु ख्रिस्ट'आ बैयावहाय बुंदों आंनो बै मसीहआ होननानैहाय रोखायै स्पष्टयै दिन्थिनानै होदों इसोरा आंनो होननानै बैयावहाय दिन्थिदों अनजाग्रा प्रियफोर बे जारिमिननि गेजेरजों जोङो बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोन्थिनो हादों नोंथांमोना मोन्थिखायोमोन नाथाय दिनै खोनासंफिननायनि गेजेरजों नायनायनि गेजेरजों नोंथांमोना आरोबाव बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैफिनदों नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होगोन नोंथांनि लाइकआ आंखौ गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां मटिभेट खालामो दा बेवहाय मोनसे लाइकखौ होगोन दे अब्ला प्रियफोर दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो माबा मोनसेब्लाबो सोलोंदों होनना फोथायनानै आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय थेंक इउ प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह आमेन